Hello friends, बराबाय चैनल ऑफ इन कॉन्सेप्ट दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव दा मोजां खबर बेनो जाबाय आसामाव जि बेनिफिशियारि दङ नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ बाजेट जाबाय आरो बे बाजेट जानायखाय नोंथांमोना एकाउन्टाव मोननो हासिगोन डीबीटी सिस्टेमाव आरो बे माब्ला मोनगोन बेनो जाबाय स्किम अरुणोदय आसनि जेराव आइजोफोरा राङारि अनसुंथाइ मोनो दानफायाव 750 So बे 750 राङा बारायाखै बेनो बे दङ नाथाय जिनोखि दाख्लै बावै बाजेट गैयामोन बाजेट गैयिनि थाखाय नोंथांमोना रांखौ मोनथ'वाखैमोन थांनाय बाराव खनसेनो 9000 बैसागुनि सिगां नोंथांमोना होनाय जादोंमोन नाथाय बिनि उनाव इलेक्सन जादोंमोन ना बिनि थाखायनो बे एमसीसी नांबा रां सोनो मोना नालाय दा इलेक्सन देरहाबाय सरकार गोदान फैबाय बेनिफ्राय दा बेनो जाहैबाय नोंथांमोननि गोदान स्किम बेनो जाबाय अरुणोदयआव जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन 1.0 2.0 बेनिफ्राय 3.0 आव खालामदोंमोन थ' नोंथांमोना खनसेनो मोनफिनसिगोनलाय बेनो जाबाय स्किमनि राङारि अनसुंथाइखौ आरो बे माब्ला मोनगोन सीएम बिथाङा फोसावबाय गोबाङानो मोनथिखाबाय जानांगौ नाथाय जायफ्रा मोनथियाखै नोंथांमोना भिडिअ नाय आरो हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव मोजां मोनो खनसे लाइक खालामना हो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाखा जाहाथे गोदान टाइमाव गोदान आसनिफोर फैयोबा नोंथांमोना मोननो हागोन दा बे अरुणोदयआ नोंथांमोननि एकाउन्टआव डीबीटी हिसाबै हाबनाय जागोन बेनो जाहैबाय डीबीटी हाबनोबा नोंनि बेंकआ जेनेखि बे बेंकना बे बेंकजों नोंनि एकाउन्टजों आरो आधार कार्डआ बेजोंहाय माने लिंक जाजोबनांगौ आरो होमबासो माने डीबीटी हाबनो हायो आरो दा बेखायनो जाय स्किमखौ नोंथांमोना एप्लाइ खालामदों बै स्किमाव जाय एकाउन्टखौ होदों बेखौहाय जेब्लायबो डीबीटी खालामना ला होमबासो नोंनि किस्तिया थाबथानाय नङा नङाबा थाबथायो दाना फैबाय बे रांखौ माब्ला मोनगोन गोबांथार मोनथिबाय आरो खायसे मोनथियाखै बेनो जाबाय 3 आगस्टआव 3 आगस्ट खालि 3 आगस्टआव नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबगोन अफिसियेल टाइमाव ओरैनोथ' गुबुन डेटआवहाय 10 डेटआव हाबोमोन जायखिजाया दाननि 10 डेटआव हाबोमोन नाथाय एबार सीएमआ बुंनाय बादिब्ला 3 तारिखआवनो आगस्टआवनो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन आरो दानिया जायफ्रानोखि 3.0 आव नोंथांमोना देग्लाय मोनासै अब्ला गोदान स्किमा माब्ला जागोन ओरैनोथ' बे स्किमा जेब्लायबो नैबे अक्ट'बर दानाव एप्लाइ जायो अके अक्ट'बर दानाव गोदान लन्च खालामो दा गोदान सरकार नालाय बेखायनो दाथ' गोबां थालांखादों 3.0 हाबाखै बेखायनो 4.0 गोदान खालामगोन आरो बे खालामबा अक्ट'बर नोंथांमोना चान्सखौ मोनगोन आरो माने बे गान्धी जयन्ती खालि माने गान्धीनि बार्थडे जोनोम सानखालि बांसिन बे स्किमखौहाय लन्च खालामोथ' स' बेखायनो अक्ट'बराव बांसिन चान्स दङ थांनाय बारावबो अक्ट'बराव खालामदोंमोन बेबायदि खालामो आरो बेनिफ्राय लासै राङा हाबो आरो दा बेखिनि दा गोदान स्किम फैयोबा नोंथांमोना आंनि चेनेलाव मोनगोन आरो जि माखासे बिफां गायनाय स्किम बे 25,000 बे राङा बाजेट जाथ'वाखै दासान्दि माखासे सिगां जेनेखि 10,000 मोनदोंमोन दा बिथांमोननो माखासे भेरिफिकेसन खालामगासिनो दङ जे मा जादों मा जायाखै आइब्लिं खालामनाय केवाइसि होनाय बेबायदि जागासिनो दं मानोना बे जेनेखि 10,000 मोननाय आइजोआ दङना गैला बेखौ माने केवाइसि टाइपनि माने बेबायदि नायनाय जादों आरो देन बेनिफ्राय CMAAAआबो अके CMAAआबो जेनेखि 75,000 मोननायफोरा दासान्दि ट्रेनिंआ सोलिगासिनो दं DSC लेभेलाव आरो ट्रेनिं जोबनाय लोगो लोगोनो 25,000खौ बिसोरो मोननो हागोन आरो बेखौ मोनखांबाथाय जेनेखि 1L जागोन नालाय टटेल 1L जागोन आरो बे 1L मोननायफ्रा आरो नेक्स्टआव 1L मोनबावगोन अके गासै माने 2L मोनो नालाय आरो बे 2L मोननाया लास्टआव माने 1Lखौहाय गभर्नमेन्टनो हरफिननांगोन बेंकनो थाइसेबो इन्ट्रेस्ट नांनाय नङा आरो दा बेखायनो जि स्किम आसनि लादों बेखौ मोजां मावनांगौ होमबासो नोंथांमोननि सेकेन्ड किस्तिखौहाय माने मोननो हायो आरो दा बेनो जे नोंथांमोना फैबाय थानाय टाइमाव रांखौ मोनसिगोन आरो गोदान स्किम फैयोबा खबर मोनगोन आरो स्टुडेन्टसफोरा बेनो जाहैबाय नोंथांमोननिया सेप्तेम्बर आरो अक्ट'बर नैबे नभेम्बराव लासै आसनिफ्रा हाबबाय थागोन आरो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव थाब आपडेट मोनसिगोन गोबां बिजिमोन जायनि जाउनाव आपडेटखौ नोंथांमोना बड' जब इनफो चेनेलावहाय मोनथ'वाखैमोन